बे समाव जोंनि दाइसनि सिगां जहाँ पे दिनैनि बे जोबथा फाइनाल गेलेनाय मोननै दोलो सफै नोंलाय बेयाव मा खालामदों आङो समाव जोंहा रेफ्रिफोरजों दंफायो खेला हाबाफारिखौ बिथिङाव फोजोबबाय गोजोनथों मोजां नै आरो लोगो मोनलायबाय बेखौ नै आजाद गेस्ट इन्ट्रडक्शन नि हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बेयाव पाम्पखौबो नायनो हायो मार्सेल बसुमतारी खम जानाय नायग्रा धन्यबाद होदों दुलाराय फरायसा आफाद आरो मिस्टार प्रान्जल दा बे समाव जोंनि रिलिज अफ व्हाइट भिजन रिलिज अफ बेलुन बे हाबाफारिखौ मावफुंनो खावलायदों साफ्रोमखौबो आखाइ खबनायनि थाखाय खावलायदों साबायखर थाबाय Aku nuda na. Nuda. deh. Ang nelo ko na. Kena para cikal lah. Angkau, angkipar lah ni. Sar. Elaram sar. Bro. Angkel था. Orang kali perempuan TV दिखाना पड़े. Kunindro Pusputari. Puna maju. Bangsa. Oke. Kiri ko dito. Ano yung na? Traktor na nanggal. Taka dun. Taka. Tiga. Helonai mana helonai? Ada YouTube nusan lu dah. Baik macam kena lanrod. Ketar deka. Like, comment, share, subscribe. Thank you. Okay. Hai. Mahani le bol khile ya. Hah? Mahani. Bol khile mahani. जोंनि गाहाय आलासि मानगोनां प्रमद बर' बिथाङा सफैबाय जोङो रायजो राजा नोंथांमोनखौ टुर्नामेन्ट कमिटिनि जानानै खावलायदों गासैबो सिखारना होदों रायजोफोर
जोंनि गाहाय आलासि बिथाङा सफैबाय जागोन दसे सम रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों दा गाहाय आलासिया सफैबाय दसे सम नोंथांमोना सिखारना होदो जोङो टाइमलि बेसे हायो खारनो नाजानोसै गरम मस्त वेलकाम Yes, sir. Mr. Pramod Bora, Honorable Chief Executive Member BTC on the 21st All India Jaro Baliram Bora Football Cup Football Tournament. Bithala Jeli ke Sofiba Bithala Jalo Baliram Bora Isi Mukron Kampar Bohai Ibar Baudeng dan di sini समावनो जोङो दिनैनि फिजिकिङाव the final game inauguration नोंपियाव मा खालामदों बल लायग्रा नोंनि मुङा मा बिथांखौ खावलायगोन जोङो नैबे जोंनि ग्राउन्ड आरो बे ग्राउन्डआव जाहाथे बिथाङा आरो बेखिनि समावनो मोजां टुर्नामेन्ट कमिटिनि जानानै बिथांखौ फाइनाल गेम इनौग्रेसन आरो এই ফুটবলৰ দ্বাৰা আমাৰ যুৱকসকলৰ শৰীৰ চৰ্চাৰ লগতে এতিয়াৰ সময়ত ভাল কেৰিয়াৰ কৰিবলৈ উপাৰ্জনৰ এটা পথ বাছনি কৰাত তেখেতসকলে সফল হ'বলৈ এই সময়ত সুযোগ পাইছে ফুটবল যিটো গেম আছে সেইটো গোটেই বিশ্বজুৰি আঁকোৱালি লৈছে একচেপ্ট কৰিছে আৰু সকলো এইটো সদায় ফুটবল এণ্টাৰটেইন যিটো কৰিছে ইয়াত সকলো ভোগ কৰি আহিছে কেতিয়াবা এই ফুটবলকে আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল পলিটিক্সত ব্যৱহাৰ কৰা হৈছে দুইখন দেশৰ মাজত শান্তি স্থাপন কৰাত এই খেলবিলাক ব্যৱহাৰ কৰি আহিছে আৰু সেইকাৰণে কোৱা হৈছে যে স্পৰ্টছ আৰু কালচাৰ এইটো বিশ্বত দুটা বিষয় আছে যি বিষয় নেকি গোটেই বিশ্বখন এখন ঘৰ হিচাপে ৰূপান্তৰ কৰিছে আৰু বিশ্বৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী দেশ বিদেশ সকলোৰে এটা খুব মধুৰ এটা সম্পৰ্ক গঢ়াত ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ আৰু আমাৰ এই একৰ্ডত আমি এটা ওদালগুৰিৰ কাৰণে এটা নেশ্যনেল ষ্টেডিয়াম এটা বনোৱাৰ কথা কৈছিলোঁ আৰু এইটো ইতিমধ্যে যোৱাকালি আমি ফাইনেল কৰিছোঁ যে ওদালগুৰিত যিটো নেশ্যনেল ষ্টেডিয়াম জিলাयाव जानो गोनां माखासे जि गेम्स एन्ड स्पर्ट्स बिफानाव इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्ट स्टेडियाम डेभेलपमेन्ट मोजां बाथ्रा बेबायदि खोथा होदों आरो बेनिखायनो जोङो दिनै टुर्नामेन्ट कमिटिनि जानानै नोंखौ लांसै दे सबसे सरू भालके खेलिबा नैबे गोसोमा फैलानि माबा बेलङा जेनबाय बय दं मा बय दं मा खबर मोजाङानो मोजां दिनैसो लोगो मोनदों नोंखौ इउटुबाव गादे इउटुबाव था ओइ नैखला इ जागा बेलेग किबा नाय ना
हानानै माबायदि मोनदों हानानै मा होनबावनो दाबो खेला जोबाखै गोजोननाय मोनदों एसे मोनदों मोननाया दाबो गेमा जोबाखै नालाय दा देराबासो एसे मोजाङै गोसोखौ मोजां मोनगोन हानानै माबायदि मोनदों नोंथांमोन मोनसे मिथिसार निफ्राय उदालगुरि नलबारियाव ক্রস করে দে বল উঠা বানাই দিবে না কোন আহিলে नोङो बबे मोनसेखौ मोजां मोनदों बङाइगाव नों बहानि बङाइगावखौनो मोजां मोनदों दे दा बिथाङा बिसोरनि हाबाय मालाय माने मोसासै मोसागोन रगान दामना मोसागोन रंजानानै मोसादों मोसानायनि जोंनि विनार टीमनिफ्राय जार्सि नाम्बार 8 সময়ত উৎসৱ মিডিক বেষ্ট যেটো প্ৰাইজ এটো নিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ এই প্ৰাইজটো দিবলৈ মই আমাৰ মাজত উপস্থিত ওদালগুৰি জিলা আছো बे प्राइजखौहाय बेस्ट प्लेयारनि जा डलार बिथां दङ इन मेमरि अफ लक्ष्मीराम बर' सार बिथां गोविंद चंद्र बसुमतारी सारखौ आं बे समाव बान्थाखौ गथायनानै होनो थाखाय खावलायबाय
Tim.